खालामनानै आपडेट होबाय माबा जना इउएस आव दं होनदों इउएस आव दं होनदों नों बिनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो दं माथो दा मुम्बाइआव दंब्रा नों मुम्बाइआव होननानै खिथानो नांला माबाया जना थगायबाय इउएस आव दं होननानै खिथादो नोंहाबो मालाय इउएस आव थांबाय होननानै बिदि होननानै नोंबो खिथादो बिदि आरो मुम्बाइआव दंना मुम्बाइआव दा खिथासैब्रा जना जेनेखा बुंदों नोंबो जन बायदि सेम बुंदो माबानानै मालाय इउएस आव थांबाय आंजों दासो रायलायदों इउएस आवसो दंहैयो होननानै आं बिथांजों रायलायनो मोनबाय बिथाङा आंनो आपडेट होनो थिननायखाय आं होबाय बिदि आं नोंथांमोनखौ मा होनदोंमोन इउटुबारफोरखौ फैसा जाहोनानै नंखाय बाथ्रा बुंनो थिनदोंमोन बिथाङा मिथिगौ ना आं होनखादोंमोन ना दाख्लिनि भिडिअआव बै सानैसो गिदिर इउटुबार दङ जोंनि बिसोरो बिनि बे भिडिअखौ इडिट होनानै आरो बायदिसिना नंखाय आरो खोथाफोरखौ नोंथांमोना खोनाबायना नैबेयाव सब खोथाफोरखौनो बियो थगायनो थिनजोबो आरोना इउटुबारफोरखौ नुवाखै जन खारजिखौबो बियो थगायनो थिनदोंमोन जन खारजियाबो फार्स्टआव मोजां भिडिअ बानायदोंमोन बिनि सापर्टार जानानै भिडिअ बानायदोंमोन बेखौ मोजां बुंदोंमोन दै बिदिनो ओमफ्राय एनिथिं एनजेआबो बुंदोंमोन बिनि सापर्टार जादोंमोन बिथांमोनखौ बुंदोंमोन खोमा फैसा हरगोन आंनि बाथ्राफोरखौ थगायजोब इडिट होनानै भिडिअखौबो बुं आरो आंनि बाथ्राफोरखौ लाखुमाजोब आंनि सापर्टार जानानै भिडिअ बानाय आं नोंथांनो फैसा हरगोन ओमफ्राय उनावहाय फैसाखौ होयैयाव फैसालियाथ' जिबायदि थगायसुलि मानसि नोंथांमोनाथ' मिथिखायो थ' फैसालिया फैसाखौ हरासै खोमा फैसाखौ हरैनि जाहोनाव बिथांमोना बिनि थार बाथ्राफोरखौ खिन्थानांगौ गोनां जाजोबदों आरोना जन खारजियाबो बिदिसो जन खारजिखौ बिदि होननानै मिन्थियामोन आरोना आं सानदोंमोन जन खारजिया थार बाथ्राफोरखौ बुङो आरो थार बाथ्राजों सोलिलाङो मिथिगौ ना जेरै बिनि बुंनाय बाथ्राफोराव बिनि भिडिअफोरखौ नुबाथाय बिदि नंखाय बुंगोन बिदि साना आरोना आरो बे फैसालिया बिसोरखौ घुस जाहोनो नागिरखादोंमोन एक नाम्बार बे बाथ्राया फैसालिया बिसोरखौ घुस जाहोनो नागिरखादोंमोन ओमफ्राय बिसोरो फैसाखौ मोनैनि जाहोनाव बेफोर बाथ्राफोरा सोराङाव फैदों आरोना आरोबाव रेकर्ड दंबावो बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिआनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ब्रादार एमजेआनो गाज्रिनो ब्रादार एमजेखौ जेल जाहोगोन होनदों बिथाङा ओमफ्राय ब्रादार एमजेजों कल रेकर्डिं रायलायनानै ब्रादार एमजेखौ होनदों जन खारजिया इदि आंखौ इउएसआव दं होननानै बुंखाबाय नोंबो बिदि बुंदो जन खारजि बायदि सेम बुंदो गावहानो एमजेखौ फोरोंहरबाय ओमफ्राय थाङै थुयै दायो एमजेआसो गाज्रि जानानै थाबाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो फैसाबो बिबावदों होनदों भिडिअ मोनसे दाननो थाखाय 1,80,000 फैसा बिदों होनदों थ' फैसा जाहोनानैथ' नोङो बिसोरखौ थगायनो बुंदोंमोन ना ओमफ्राय फैसा बिनायाव दायो आरो भिडिअखौ दाननो होनानै फैसा बिनायाव बियो फैसाखौ हरनो गिनानै ओमफ्राय बे बाथ्राफोरखौ गाव मोजां जानो थाखाय बियो बुंथिंलाबायबाय आरोना मानसिफोरनि सिगाङाव खिन्थु बियो फैसा जासिखायो दै मानसिफोरनो फैसा जासिखानानैसो बियो बे आंनि सापर्टार जानानै भिडिअ बानाय होनखायो खिन्थु बियो फैसाखौ हरग्रोआखै खोमा रावनोबो सिगां फैसाखौ उनाव हरगोन होननानै भिडिअखौ बानायहोदोंमोन खिन्थु फैसा मोनैनि जाहोनाव मानसिफोरा एकदम सोराङाव लाबोजोबदों आरोना बिनि थार बाथ्राफोरखौ बे भिडिअआ माब्रैथो इदि लिक जाया आब' आं मोनथिला जेबो मोनथिला बिदिखौ आं जेबो मोनथिया बे हौवा गोदानाबो खोनाबाय हौवा गोदानाबो फ्रडसो जेरै ओंखारदों फ्रड दिनै मोनजोब्बाय बेखौ फ्रड होननानै आच्छा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे ओमफ्राय दा बे मानसिया बे हौवा गोदानाबो फ्रडसो होनदों ओमफ्राय दिनैसो मिथिबाय जाहैदों बेयो हौवा गोदाना फिसा सासे दं नोंनाबोथ' फिसा सानै दं ओमफ्राय दिनैसो बोरै मिथिखो नोङो मादै नोंनाव माथो नोंनि न'आवनो फैनानै नोंजों सेल्फि लानानै आरो नोंजोंनो थानानै थांदोंनो माथो खोनानायाव हो मादै ओमफ्राय नोङो होनदों भिडिअआ लिक जाखो बोरै सोंनायाव नोङो होनदों मिन्थिया होमबाथ' बिदिबाथ' नोङो जायनोनो बिनोनो बेफोरबायदि भिडिअफोरखौ हरलाबायो बिनि थाखायनो नोङो सोर शेयार खालामखो बेखौ नों हमनानै मोनासै नों जुदि सासेनोल' हरदोंमोनबा भिडिअखौ नोंथ' हमना मोनगौमोन बेनो हरदों होननानै नोंथ' गासैनोबो हरदों खोमा बिनि थाखायनो नों सोर सासेया शेयार खालामना होखो नों पात्ता मोनासै आरोना बेयाव नोङो हमना मोनासै बेयावनो नोंनि थगायनाय बाथ्राफोरखौ सेस मिन्थिनानै मोनखायो मादै मिथिगौना नों जेसेखि थगायनो नाजा नों थगायनो हानाय नङा बेनिखा ना माथो बे मानसियालाय बाक्सानिसोनो बाक्सानि
बे दा हुवा गोदानखौ होनदों इउएसनि ना मा मानसियालाय होनदों ओमफ्राय बाक्सानिसोनो दासो मिन्थिदों नैयो बाक्सानिसो गावहानो होनबाय आं इउएसआव दंहैयो इउएसनिसो बे मानसिया ओमफ्राय आमेरिकानि बर'खौनो रोङायो बर' रायलायबाथाय गल'ल'सो नायबाय थादों हनै जेबोखौनो बुजियायो होनबाय गावहानो ओमफ्राय दायो होनलायबाय बाक्सानिसो ओमफ्राय दासो मिथिदों बियो गथ' सासे दङ गावहानो होनलायबाय इउएसनि मानसि बियो क'क्राझाराव फैनो नागिरदों बिजनेस मावनो नागिरदों हा बायनो नागिरदों 10 crore हा बायनो नागिरदों आंजों लोगो जानानै ओमफ्राय इयो इउएसखौ गारखानानै क'क्राझाराव बिजनेस मावनो फैनो नागिरदों बेफोर बाथ्राफोरखौ बोरै थगायदों नोङो मादै हा एकदमबारे सयथि थार बाथ्रा बायदि बुंबाय नोङो ओमफ्राय दा बाक्सानिसो जाना थाबाय हा नोंनि इउएसनि दार्लिङा ओमफ्राय नोङोथ' होनदोंमोन बेंक मेनेजारनि फिसाला फैसा दङ क्रर फैसाखौ सिल खालामजोब्बाय आंखौ लानो नागिरनायनि थाखाय आं हाबा जानाय हिन्जावखौ लानो नागिरनायनि थाखाय बिमाया बिनि फैसाखौ सिल खालामजोबनानै होबाय बेफोर बाथ्राफोरा मा जाजोबखो हो मादै होद इसिबां नोङो जायगायावनो खारा मानसिखौ थगायो आरोना इसिबां लासिंसिं नों मानसिया आयु गथ' सानै मोनलायबाय नोङोथ' होमबा नोंनि बे हासबेन्डखौ होननोसै दे आं गुमै होननोसै बे हासबेन्डखौथ' नोङो खम थगाय नोङो दासिमहालागै थगायबोबाय थानानैनो नोङो बेयो मा होनो नोंनि थगायनाय नोंनि आन्दोआवसो बियो मालाबाबो थार बाथ्राजों इयो सोलिनो हायाखै नोंजों नों एखौ एनि टाइम थगायनानै दोनबोगासिनो आरोना बोरायलायलांबाय बेसेरा मिथिगौ ना नों गथ'फोरखौबो इदिनो फेदेरबोबाय आरोना थगायनो मानि थाखाय नों एसेबां बैसो जाबाय बिजामादै मोनलायनो समाव नों दासिमबो मानि थाखाय बिदि मादै नोंखौ आं मोनसे खोथाखौ रागा जोंदों नों इउटुबारफोरखौ फैसा जाहोनानै फैसा होगोन होननानै नोङो भिडिअ बानायनो थिननायखौ आं नोंखौ बिराद रागा जोंदों मिथिगौ ना एमजिखौ रायनानै हर दे एनजेखौ रायना हर नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो थांथ'वाखै होजोंनो दङ औ थांगोन माबायावनो इउएसआवनो दङ इउएसनि नङा बे मानसिया नायदो माबायदि खोनाबाय रायजोफोर इउएसआवनो दंनो नङा इउएसनि नङा बे मानसिफोरा होनबाय गावहानो होनबाय इउएसनि मानसि बर'खौनो रोङायो गल'ल'सो नायो बर' बुजियायो ओमफ्राय दायो मानो होनलायखो इउएसनि नङा चिरांनि माबानि बाक्सानि होद मासिबां बेफोरबायदि खोनाबाथाय एकदम थाङै खावलायाव था सोबानो गोसो जायो मिथिगौ ना माबायदि जायगायावनो जायगा थगायो आयौ नोंसोरखौ मानिनांगोन दै नोंसोरखौ गय फाथै होनानै खुलुमनांगोन मिथिगौ ना नोंसोर बायदि मानसिखौ एकदम गल्ड मेडेल गानहोनांगोन बेफोरबायदि थगायग्राखौ मिथिगौ ना बाक्सानिसो नुवाखै फ्रदसो होनो नुवाखै नङा नोंखौ दे इउएसआव दं फ्रदसो होनदों फ्रदसोबा नों मानो गेरेन्टि लानानै बे इउएसनि मानसि होननानै नों पाब्लिकखौ मानो थगायबाय थानाय एसेबां गोबावनिफ्राय नों माथो एकदम इउएसनि आं बे इउएसआव दंफैयो नै मोनफैबाय इदि होननानै नों थगायदों मानि थाखाय बुंलादों मानसिफ्रा जनानो थगायदों नुवाखै जनासो दाय जालायबाय जन खारजियानो थगायदों जन खारजिया थगायदों ओमफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुजिना मोनाखै जन खारजिया मानो थगायदों ना जन खारजिया मिथिखायोमोन नों खारनायखौ नों इउएसआव थांनायखौ ना नों जन खारजिनो खिथानानै गालांदों आं इउएसआव थांनोसै होननानै नों थगाय होननानै नों एमजिखौ रायहर नों माथो एमजि बिथां नों मानो बेनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो नों लाइफ स्ट'रिखौ डिस्ट्रय खालामबाय नोङो होननानै गावनि लाइफखौ गावनो बरबाद खालामना लाबाय दायो नुवाखै बै सानैसो इउटुबारफोरा बेसेबां बदनाम मोनखो गावहानो थगायनो होजोबबाय ओमफ्राय दा इउटुबारफोरासो दाय जाबाय इउटुबारफोरा गासिबो जमा लोगो नांनानै जाय मानसिखौ बियो थगायनो होदोंमोन गासिबो जमा लोगो नांजोबनानै सावरायनानै माबा मोनसे एक्सन लानांगौ बिनि सायाव जुदि इउटुबारफोरखौ जुदि दाय होयोबा मिथिगौ ना आं मोजांनि थाखायसो बुंदों नोङो मोजांसो खालामनांगौ नों मानो डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै बियो फुरा फ्रड जादों फ्रड होननानै माने नुबाय नोंथांमोना माबायदि बियो फैसालि ओरैबायदि थगायसुलि फैसालि मिथिगौ ना सोमोन्दोबो लानो बायो बेफोरबायदि मानसिखौ मिथिगौ एसेबां लेथ्रा बिसोरनि थाखायनो बै मोजां खायफा बर'फोराबो बर' हिनजावफोरा गासैबो बदनाम मोनफायो 100आव 10% दङ बेफोरबायदि मानसिफोरा मिथिगौ ना गथ' गथाय थाखानानैबो हौवा थाखानानैबो गुबुन सेंग्राजों आरोबाव लाइन मारिनो नागिरफिनग्रा बिसोरना मा लाइन मारिनायनि बैसो थाबावो हौवाजों रायलायनाय बैसो थाबावो बेथ' दाथ' बे गवायाव थांनानैथ' बे गवायाव नङा इयो आमेरिकायावसो दङ इउएसआव इयावसो थांदों इयो बेयावथ' थांनानैथ' बियो बै जाय हौवाजों थाहैदों बे हौवायाथ' बेखौ मोजाङै हगार हराखै बेजोंबोथ' नों गुलि थानानै फैबाय ओमफ्राय थानानै फैनानै नों दा गोदो सिगांनि बै हौवाखौ नांफिनगौ जादों नोंनो हो बैबो मोजां नङा खोमा बैखौ मोजां मोनासै सिगांनिखौ नांफिनगौ जादों आरो ना बिनि थाखायनो नोङो बिराद गोदै हरगासिनो सोरजोंबा बर'फोरजों आरो बेयाव आं फंनैसो बाथ्रा बुंबावनि
सानैसो इउटुबार दङ बिनि साइड जायो फैसालिखौ बिराद सापर्ट खालामो ओमफ्राय फैसालिजों लोगो नांनानै बै हौवाखौ रायहरगासिनो हौवा गोदानखौ पबित्र नामा बेखौ आं मिथिया पबित्र होननायखौ बिराद रायहरो गाज्रि लेंगुवेजाव रायहरो मानि थाखाय बिसोरनि खिथाव अर नांदों आं बेखौ बुजिया आरोना एकदमबारे बिराद गाज्रि लेंगुवेजाव रायहरदों खिन्थु फैसालिनि बिखय जेबो भिडिअ लाबोआखै हौवाखौसो रायहरदों जुदि फैसालिनि बिखय जुदि भिडिअ लाबोयोमोनबा जों जेरै भिडिअ लाबोदों बेफोरबायदि जुदि भिडिअ लाबोयोबा बेनाबो जुदि बाथ्राया सोराङाव फैगोन खिजानिबा बेनावबा मा बेजोंबा रिलेसन दङ बिनि थाखायनो बेफोरो सोराङाव फैजानो गिनानै बियो बिनि मोनसेबो भिडिअ लाबोआखै आरोना बेफोरावनो हमना मोनखायो बेफोरबायदि मिथिगौ थ' लोगोफोर बेखिनियानोमोन दिनैनि आपडेटआ आरो गोदान आपडेट मोनोबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोदान नायदोबाथाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन बाय बेफोरबायदि थगायसुलि हिन्जाव आयौ फार्स्ट टाइम नुफेरदों आरोना बेफोरबायदि एसेबां बुरि मानसियानो एफा थगायदों हौवा गोसो थोदों बारा बुंबाय थाला बाय